Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खनसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय। So आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। I hope थ' दा जोङो मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय आरोना। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो बे भिडिअआव नोंथांमोना खैजिमा बासा हाननाय दिन्थिगोन आरोना। नै गोजौआवनो दङ दा। नुगोन नोंथांमोना। बरिया। थ' दा जोङो खैजिमा बिदै हाननो नागिरदों आरोना गाइसमोन। खैजिमा बिदै हाननायनि ब्लग लानानै फैलायबाय। जाय गोदान फैदों चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय। स' भिडिअफोरखौ लाइक एन्ड शेयार खालामनानै हो जाहाथे थाबैनो साबस्क्राइबार बारायनायनि गाइसमोन भिउसफोर फैनायनि। स' नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौ। माखासे हानखाबाय आरोना। ओमफ्राय माखासे हाननायखौ बासिगानो दङ दा सासे। ओमफ्राय बासिगासिनो दा नैबे बिथाङा बासिगासिनो आरोना। ओमफ्राय बासासे दंबावो दा बासासेखौ हाननो खायदा लागासिनो आरो। अरजाबाय गोगोमनो। बेलाय नै खैजिमा बिदैया माबादि बासियो नुबाय बासासेखौ दा हाननो नागिरगासिनो आरोना। नै बावनो दङ इलाय गिदिरथार। थ' दा बासासेखौहाय हाननो प्रयास खालायगासिनो दङ ना। ओमफ्राय खैजिमा अरजानानै हाला मानसिफ्रा बिराद बाखावजोब्बाय नै इयाव हाननो नाजागासिनो आरो गाइसमोन। दा दसे थानानै दा हानखांबा ओमफ्राय बोफ्रुनायखौ खोन्थाबावगोन आरोना जोङो। स्टे टिउन गाइसमोन नायलांबाय थादो दिनैनि बे ब्लगखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन आरोना। दिनैहाय जों खैजिमा हाननानै मा मा खालायगोन संगोन ना जागोन बेखौ नुलांबाय थागोन आरोना गाइसमोन। दसमोन नायबाय थादो ब्लगखौ दा हानसिगोन आरोना जोङो। थ' गाइसमोन हानबाय आरोना दा खैजिमाखौ हाननो प्रयास खालायगासिनो दङ। ओमफ्राय आयै आयै गिब्रुजोब्बाय आरोना। गिब्रुनोखो ना माखो ओमफ्राय गोग्लैबाय नै गाइसमोन। आयौ जों थिखोहांलाय मा खालामो दा? मा खालामो दाना? फैलाय गन्दं मासिम नायनांसिगोन। थ' गोग्लैजोब्बाय गाइसमोन नै बिदैया एकदम जा बिदै दंना फुरहाबलायनाय। ओमफ्राय गोग्लैजोब्बाय सेसनो सेस अरजोब्बाय दाना। दा जोङो बेखौ बाल्थिङावहाय सोमसिगोन आरोना एफ्रुनानै। ओमफ्राय बिनिफ्राय बोखांसिगोन। ओमफ्राय बोखांखांजोबनाया एसे थैयाबा जोङो बाल्थिंनिफ्रायहाय बख'नानै बासिनानै गारजोबसिगोन आरोना फारि फारि। ओमफ्राय बिनिफ्राय माखासे बिदिनो प्रसेसा जालांबाय थागोन आरोना। थ' नायबाय थादो नै गाहायाव गोग्लैबाय बुस्थुआनो। बेयाव माखासे दं ओमफ्राय नैबेयाव नै बिराद दङ बेवहाय। मेंबाय जोङो खैजिमाजों अरजाबायबो। ओमफ्राय थिफुदला जोबसिगोनसो बायदि मोनबाय आं गाइसमोन। थ' दा जों बेखौ बोखांनानै बेवहाय दोनसिगोन आरोना। थ' गाइस दा जोङो हानबाय थानायावनो हाफुनायावनो थलथ' गोग्लैना होबाय आरोना बासाया दा। ओमफ्राय नोगोर गिदिर आरो बाल्थिंनिफ्राय एसे देरसिन जायो बासाया दा। ओमफ्राय बाल्थिं जेने थेने बोरैबा सोलाबायबाय। ओमफ्राय दा बाल्थिंखौ लाना थांनानै लांदां जायगायावहाय बासिहैसिगोन आरोना जोङो नै। बिराद बुरजा जाबाय देन्जार बरथिब जाबाय नै। बिदैयाबो बिराद गिदिर गिदिर ओंखाम फिथर बादि दङ आरोना गाइसमोन। लाना थांसै लांदां जायगायाव। दा जोङो लाना थांसिगोन आरोना गाइसमोन। नायलांबाय थादो भिडिअखौ। गोदानै फैदोंबा नोंथांमोना चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै लाइक होनानै लोगोसे शेयारबो खालामनानै गालांबानो जाबाय आरोना गाइसमोन। थ' गाइसमोन जोङो दा खैजिमा बासाखौहाय बाल्थिङाव सोनानै बेबायदि लांगासिनो आरोना जोङो नै। बिदि लांबाय नै जों। बेयाव फुल दङ माखासे बिदै दङ बिमा दङ फिसा दं। बिराद गिदिर गिदिर जाबाय आरोना ओंखाम फिथर बादि। थ' एसेसिबां मोनबाय आरोना जोङो फाइनालि बोखांजोबखांनायनि उनाव देन्जार बरिया जाबाय नै। ओंखाम बादि गिदिर गिदिरल'खा बरिया। थ' गाइस दा सामब्राम ओमफ्राय माखासे बेखौ दा दसे उनावहाय सामब्राम गुफुरखौ दसे उनाव देनानै होसिगोन आरोना। दा सामब्रामजों बानलुजों होग्रोसिगोन आरो। थ' दा गाइस सामब्राम होबाय आरोना। सामब्राम बानलु होग्रोजोब्बाय।
दा इखौ दोनथ'नोसै आरोना थ' दा दसे उनावहाय इखौ होसिगोन आरोना बरिया नै खैजोमा बिदै गायसिमोन ओंखाम बादि नुलायो आरोना दा दसे उनावहाय बेखौ होसिगोन आरोना दा नै सामब्राम बानलुखौ थाव एवनानै लाग्रोबाय आरोना बरिया बेखौ गोबाव दसे एवनानै लाग्रोसै बिनि उनावहाय दा माबाखौहाय खैजोमा बिदैखौ होसनसै आरोना गाइसमोन थ' गाइसमोन दा बरिया नै जाहांबायानो आरोना एसे गोबाव जाबायमोन एवनानै लानाया नै दा एवनानै लाबाय जों दा सामब्रामखौ ओमफ्राय बानलुखौबो थ' गाइसमोन दा होसनसिगोन आरोना बेखौ बरिया जाबाय नै इयो बिराद बरिया जाबाय नै सामब्रामखौबो एवनानै लाबायना बिराद मोजां एवनानै लाबाय गाइसमोन थ' दा बेखौ होसनसिगोन आरोना इयो बरिया खेनसेनो होजोबसै आरोना गाइसमोन साराया एसे फिसाद्रायबाय एसे बरिया गाइसमोन गाइस गेजेर नांबाय नै मोनहांबाय जोंनिया खैजोमा बिदैया मोजां जाबाय नै मोजां जानोबा नै गाइसमोन बरिया नोंसोरथ' मोनजाफेरदोंना मोनजाफेराखै नै खैजोमा बिदैया हिट जाबाय नै बरिया जानोबा नै बरिया जाबाय गाइसमोन दा जोङो बेखौ आराम जासिगोन आरोना गोथाव गोथाव गाइसमोन बेखौ बांद्राय एरला एसे खाम होनसै आरोना गाइसमोन बेखौ दै होला जोङो आरामनो फोमोनसिगोन बेबायदिनो बरिया लासै लासै मोनबाय थाथों एसे थोड़ा जासिगोन जोङो गाइसमोन नै बरिया जाबाय बरिया माइब्रानि गोथाव जाबाय बरिया गाइसमोन थोड़ा जों दा जोङो राननानै जासिगोन आरोना बरिया मोजांनो बरिया सामब्राम पिस ओमफ्राय बानलुखौबो थाइफा थाइबा होनांगौ आरोना गाइसमोन बरिया जायो होमबासो जानायाव थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जाबाय थासिगोन आरोना जोङो जानानै लासिगोन दा नोंथांमोना जोबनायावहाय गासिबो नायदोंब्ला भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो एसेनोसै दिनैनि